खुलुमबाय। थुनलाइयारि हान्जा खन्थाइ बिबारा दिनै नैथि हिमेन बर' गोसोखांथि अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायज्लायनायनि देरहागिरि बिथांमोननि मुंखौ फोसावनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो जाय बिथांमोना बे अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होबाय, बिथांमोननिसिम हान्जानिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। हान्जाया मिजिंथिदोंदि इयुनावबो लानो गोनां जायखिजाया बादायलायनाय हाबाफारियाव बेबायदि बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन। खन्थाइ बिबार हान्जानि गुबै थांखियानो जाबाय जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ थुनलाइ सोरजिनायाव जा हायो थुलुंगाखां होनाय। देरहागिरि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै सेथियाव गोदान दिल्लीनि किरन बर', खन्थाइनि मुं गोथै सोलेराव गोदान हां। नैथियाव बाक्सानि जतिल बर', खन्थाइनि मुं खौसेथिनि आंखाल। थामथियाव उदालगुरिनि कुनाल राज बर', खन्थाइनि मुं नों दा नोंनि जिउखौल' सोरगोबादि साजाय। आरो सनितपुरनि हादोरसा गयारि, खन्थाइनि मुं गोथारथिखौ दा खोमा होसै। देरहागिरि बिथांमोननिसिम हान्जानिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरबाय। जों मिजिंथिदोंदि बिथांमोना इयुनावबो लानो गोनां हान्जानि जायखिजाया बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। गोजोन्थों।